norokno ringmani kajas basangni situation ba tabok je update ran bagino norokna ringmani pulano norokna hambai tai nai tongnai norokni channel no khadani hasteni tiprasa tapok tai korokno khaka hamtai hamjamai sibai yaparo tai jara pararno ani khulumung yapara actually basangni edisi যে ইলেকশন অব উনকা যে তামনাই ত্রিপুরাসানি যেটা ফিউচার নতই ভোট দুজনাই গান বাগৈ অ ভোট মান বিসিং তুইনো নিজেনি বাইকন মানে তামনাই নিজে সানামানি খালাইনাय जाहैसै गावनि बागै जों जेआव एडिसिअ जों भोट होनानै थांनाय दङ जों त्रिपुरासाराव जे हा दफा होनाय जों जेरै खग्लाय सालाय फैलायाव आबो सुदु बुखौ बायसायावै सामुं बोसाङाव उंनाय जात अबहायनो जों तामनाय जतन पाब्लिकनो एसुरेन्स मारनाय एबं जे एसुरेन्स टाटाल एसुरेन्सिया जे एसुरेन्स आबं का कुबैनि एसुरेन्स एबं आबो तामनाय आ कुबै एसुरेन्स नमान बिसिं तुnya आ कुबै बाहायनो बाहायके बबतैके तामनाय आव आं जायाखलायके आं तामंनाय आबहाय जारा गयसिनो र बरगनो जों बोसांनो हादावफानि बागै जों भोट मारनाय गावनि बागै ताबो ग्रम जिदि जों जदिसे हो इलेक्शनाव रां बाय बा विभिन्न जे तामनाय सुजुग सुबिदा मानानो होनाय बा आबहायके जदिसे भोट दै दं हांगाय आबहायनोहाय जोंनि फिउचारनो जों दंस खालायमा खालायनाय एबं जोंनि फिउचार बाय थांनाय गावनि बागैनो सतर्क नांनाय बिसेसकै आं कबंनांगौ दङ छात्र स्टुडेन्ट इयथ ताई যারা ইন্টালেকচুয়াল বুদ্ধিজীবী তাই যারা তামনাই বিভিন্ন মানে তামনাই ক্যাটাগরিनि जे जोंनि ससाइटियाव जे दंनाय रं बराबनो गथ'के वानसुंना नांनाय एबं गथ'के वानसुंगैनो तामनाय बिभागनो जेमन बोसगाङाव जे लाइथांबानानै कब बायसिमी सामुखायावै जेन सामुं खालायनाय जात अबहाय मांनाय गाबनानै जेता साजाकनाय गांगांगाय आन बागै जोंहायनो लाइथासाके जों जरि जाबाय जों भोट लायगांगांगाय जों जेसेबानो जे ताव खिरि खबै दंमाने सानै दंमाने आबखौनो सामुङाव खालायगला आं कबंनांगौ दङ जे नाय दंनाय लोगोरनो बिसेसकै स्टुडेन्ट एजुकेटेड इयथ ताई इंटेलेक्चुअल ताई जरा तामनाय कर्म जरा एमप्लयी अर्गानाइजेशन खाय दंनाय र जतन थानि नानै माने तामनाय कयमं दंनाय जे नरक जदि से इनिशिएटिभ नाया काकाय डाइरेक्ट इनडाइरेक्टली हाताय दफा बनि कोनो फिउचार दंला आबुनानि तिनि नरक बिसिंतै कबकमानि बा कयना मोसंमानि ताई कयमानि हामबाय जतन खालामबाय